गुगोल माने चेनेला डिलिट जाबाय दे ओमफ्राय रिकभार खालामना होनोब्ला गोबां दा जास्ट दसेल' जादों बे डिलिट जानाया आरोना चेनेल नोंसोरजों बाहेरा खालामजायै दाना आंहासो बयफ्रेन्डजों ब्रेकआप खालामजालायलायबाय दाना सोर गोसो मोननांगौ आंखौ आरो आं भिडिअ लाबोनाङाबा लाबोआ दिनैनिफ्राय आं लाबोला A few moments later नोंसोर आंखौ नाख्लायनानै दोननो लुगैदों नामा थेवबाबो आं भिडिअ बानायनायखौ गारा तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं सिमां नों आंखौ मानो गारनो सानखो गावनि जिउनिख्रुइबो बांसिन मोजां मोनोमोन आं नोंखौ सिमां नाथाय नों आंखौ दिनै बिदि खालामनो नागिरबाय नों सिगाङावनो बुंनो हायोमोन ना सिमां आंनि निमादै मावोमोन नों माने गोसो सिंजों मोजां मोनाब्लाबो नों गार्लफ्रेन्डजों सोलिना थानो गोनांब्ला माने गार्लफ्रेन्डनि सानफ्रोमबो नों सिं जानानै सोलि अब्लानो नोंसोरनि गोसो थोलायनाया सोलिबाय थागोन थैबायलै सिख्लाफोरा रागा जोंसिगोन आंखौ ना फंबायमोन गार्लफ्रेन्डनि सायाव गार्लफ्रेन्ड रागा जोङोब्लानो बे ब्रेकआप जायो माने नों गार्लफ्रेन्डनि सिं जानानै थानो हानांगोन नोङो रागा जोंदोंबाबो गार्लफ्रेन्डनि सिं जानानै था हा सना बेबि खबर रायबाबो रायजानाय था